हाय लोगोफोर गासैखौबो बर' सादार हासार चेलेन्जआ नोंथांमोनखौ बरायबाय। गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायाखैमोन, माखासे पार्सोनेल प्रब्लेमनि थाखाय भिडिअखौ बानायाखैमोन। आरो दिनै भिडिअखौ बानायनायनि मेन खारना जादों माखासे सुबुंफोरा आंनि सिगाङाव मोनसे कुइसन सोंहरबाय थादों जे बिथांमोना सोंहरदों आंनियाव जे COVID-19 नि थाखाय थामहिनबा कर'ना भाइरासनि भेक्सिन होनायनि जे प्रक्रिया माबायदि अनलाइन बुकिं खालामो बेखौ बिथांमोना सोंहरनायनि थाखाय आङो भिडिअखौ बानायदों। थारैनो जोबोद गिख्रंथाव दानि समाव, मानोना कर'ना भाइरासआ मुलुगनाङै साग्लोबदों आरो आसामाबो बेनि गेजेराव मोनसे। इन्डियायाव जों जुदि नायोब्ला गुबुन कान्ट्रिजों जुदि रुजुना नायोब्ला नैथि बाहागोआव दङ। थ' बिराद मोनसे सेन्सिटिभ सम, जायनि थाखाय सरकारा गोबां बार लकडाउन होआखैब्लाबो मिनि लकडाउन दा जागासिनो। 2 बाजिनिफ्राय बन्द जादों, 6 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम मोनसे कारफिउ होनाय जादों। थ' बे हिसाबाव नोजोर होयोब्ला बेनि जिखिनि केस, कर'ना भाइरासनि जे केस, बे बारानिफ्राय बारा जुदि जायोब्ला हयथ' लकडाउनावबो जानो हागौ। थ' आं भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय मा नांगोन बेखौ नोंथांनि सिगाङाव बा नोंथांमोननो आङो फोरमायग्रोनो नागिरदों। गिबियावथ' नोंथाङा आर'ग्य सेतु होननाय मोनसे एप्स, बेवहायबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायो। आरो गुबुन फारसेथिं www.co.win.gov.in बेवहायबो नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो हायो। फार्स्ट अफ अल नोंथांनो मबाइल नाम्बार नांगोन, थामहिनबा जानबुं मोनसे नांगोन। मबाइल नाम्बारनि जोहै नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो हायो। बेवहाय OTP फैगोन। बे प्रसेसखौ आं नोंथांमोननो प्रेक्टिकेलि नोंथांमोननो आं दिन्थिगोन। थ' बेनि सिगांनो नोंथांनाव माखासे ID नांगोन, थामहिनबा आं बेखौ फट' ID माने फट' ID गोनां जायखिजाया, जेरै पेन कार्डबाबो जागोन, पान कार्ड, नैबे पान कार्डबाबो नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। बेवहाय जिहेतु पान कार्डआव ID थायो, मोनसे गावनि फट' थायो, दा बे हिसाबै पान कार्डबाबो जागोन। बेनि उनाव नोंथाङा जुदि गारिफोर सालायोबा ड्राइभिं लाइसेन्सबाबो नोंथाङा खालामनो हायो, मानोना बेवहायबो ड्राइभिं लाइसेन्सआव फट' थायो। आरो बेनि अनगायैबो पासपर्ट, जेरै जों फरेनफोराव थाङोब्ला, गुबुन जायगाफोराव थाङोब्ला पासपर्ट, बेजोंबो नोंथाङा मा खालामो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन, थामहिनबा नोंथांनि फट' ID थागोन। आरो बेखौ होनायनि खारना जादों बेजों लोगोसे डेट अफ बार्थ थानाय, माने बैसोखौ आइडेन्टिफिकेसन खालामनो हानायनि थाखाय जेब्ला भेक्सिन होनो थांगोन बे कार्डखौ नोंथाङा लांफानांगोन दे। थ' बेनि अनगायैबो आधार कार्डआथ' आथिखालि गासिनावबो दङ। पान कार्ड, आधार कार्ड दङ। थ' बे हिसाबै गासिनावबो थाखायो। जेब्ला नोंथाङा भेक्सिननि डेटखौ सिडिउल खालामखांनायनि उनाव नोंथाङा जाय जायगायाव नोंथाङा सिडिउल खालामगोन, जाय जायगायाव नोंथाङा भेक्सिनखौ लागोन, बे भेक्सिन लानाय जायगायाव नोंथाङा थांनांगोन। आरो बेजों लोगोसे फोरमायखानो लुबैदों आङो जे कर'ना भाइरासआ बिराद मोनसे डेन्जार जनाव दङ। दा आसामावथ' एसे राजखान्थिनि मोननैसो थासारिनि थाखाय सम बेखौ हाइडिं खालामनो नागिरो, थामहिनबा चिफ मिनिस्टारा सोर जागोन, दाख्लै बे मोनसे जाबाय थादों, जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो खायसे समफोराव बेफोरखौ एसे बावगारलांनो नागिरो। थ' आरोबाव मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आङो, खायसे सुबुंफोरा रेजिस्ट्रेसन खालामनायाव बा सोरनावबा मबाइल नाम्बार गैया बा मबाइल लाया, दा बिथांमोना माबोरै खालामगोन बेवहायबो आं बुंनो नागिरदों। मोनसे मबाइलजों न'नि साब्रै सुबुंखौ रेजिस्ट्रेसन खालामनो हायो। थ' बेखौ आं प्रेक्टिकेलि नोंथांमोननो खोन्थागोन, भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो बेयो खावलायखानाय भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अनलाइनै साबस्क्राइब खालामनो ला, आरो लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालाम। जोंनि बर'नि गोबां सुबुंफोरानो बे रेजिस्ट्रेसन खालामनो रोङाखै, थ' बेनिखायनो भिडिअआ हेल्पफुल जानाय बायदि नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय। कर'नानि भेक्सिन लाथारनाया जोबोदनो गोनांथि। बेवहाय गोबां पारसेन्ट देहाखौ प्रटेक्ट होयो, जोंनि इमिउनिटि सिस्टेम बेखौ बांहोयो। थ' बेनिखायनो कर'ना भेक्सिनखौ लानाया जोबोदनो गोनांथार। थ' बेखायनो आं गासैबो बर' माहारिखौ आरो आसामबासि साफ्रोमबो नोगोरारि बिथांमोनखौ बे
भेक्सिनखौ लाजानो थाखाय खावलायदों। गोबां सुबुंफोरानो सानो जे जोंनियाव बर'फोरनाव जाया खारै जानायनि थाखाय इमिउनिटिया बारा होननानै बिथांमोना बुङो, नाथाय बे जोंनि मोनसे खोमसि फोथायनायसो। थ' बेखायनो आं खावलायगोन बैफोर मिसकनसेप्ट मिसगाइडआव नोंथांमोना थानाङा। गासैबो कर'ना भेक्सिन बे भेक्सिनखौ ला। जोंनियाव मोनसेल' खारन टाउननिफ्राय जानगाराव जायो, कमिउनिकेसना एसे खम। थ' बे हिसाबाव गामियारि जाहैबाय नालाय, दा बे हिसाबाव खम अनजिमानि जानायखौ नुनो मोनो। जेब्लानो गोसारलागोन, बे गोसारलादोबा नोंबो बासिनाय नङा, आंबो बासिनाय नङा, सोरबा ट्राइबेल होननानै बासिनाय नङा, आं बर' होननानैबो बासिनाय नङा। थ' बेखायनो खावलायगोन आं गासैखौबो बे भेक्सिनखौ लाजानो थाखाय आं खावलायदों। आरो लोगोसेनो बेखौ रेजिस्ट्रेसन माबायदि खालामो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनानै www.coin.gov.in नोंथाङा डायल खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा सार्च खालाम। आरायग' सेतु एपनि गेजेरजोंबो नोंथाङा रेजिस्टार खालामनो हायो। जेब्लानो नोंथाङा एन्टार खालामगोन, बेनि उनाव नैबे खनायाव मोनसे पपआप जागोन, द रेजिस्टार साइन इन योरसेल्फ मोनसे, बेवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मोनसे उइन्ड' फैगोन, रेजिस्टार अर साइन इन भेक्सिनेसन। बेवहाय नोंथाङा नोंथांनि जानबुं नाम्बारखौ बेवहाय होनो नांगोन। गावबागाव जानबुं नाम्बारखौ नोंथाङा होनानै रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। बेवहाय OTP थांगोन। बेनि उनाव नोंथाङा गेट OTP आव क्लिक खालामनांगोन। 180 सेकेन्डनि गेजेराव नोंथांनाव मोनसे OTP थांगोन, मबाइलाव मोनसे मेसेज थांगोन। बे मेसेजाव मेसेज थांनाय लोगो लोगोनो नोंथाङा मेसेजखौ नायनानै बेनि OTP बेनि उनाव 6टा OTP थांगोन। बेनि उनाव भेरिफाइ खालामनांगोन। भेरिफाइ खालामनाय लोगो लोगोनो वेलकाम मोनसे फैगोन। बेवहाय लिरनाय दोनदों बे 4 मेम्बारखौ नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनांगौ मोनसे मबाइलजों। बेनि उनाव नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। बेनि उनाव मोनसे उइन्ड'स फैगोन। बेवहाय नोंथांनि ID प्रुफ जेरै आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पेन कार्ड, पासपर्ट आरो पासबुक, बेखौ नोंथाङा होनानै नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। आं पान कार्डखौ होदों। दा पान कार्डनि जे नाम्बार, थामहिनबा पान कार्डआव थानाय मोनसे नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनांगोन। नोंथाङा आधार कार्डबो होनो हायो, ड्राइभिं लाइसेन्सबो होनो हायो। थ' आङो पान कार्डखौ बेवहाय होबाय। जेब्लानो नोंथाङा पान कार्डखौ थामहिनबा बेखौ नोंथाङा एन्टार खालामगोन, बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि मुंखौ बेवहाय डायल खालामनांगोन। थामहिनबा नोंथाङा बेवहाय पान कार्डआव थानाय मुंखौ होनांगोन, मेल बा मेल, जेन्डार थामहिनबा आथोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ इयारखौ होनांगोन, जोनोमनि इयारखौ। बेनि उनाव रेजिस्टार खालामनांगोन। बेनि उनाव मोनसे उइन्ड'स फैगोन। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों भेक्सिन, माने दासिमबो भेक्सिन लायाखै, फार्स्ट द'जखौ लायाखै नालाय नट भेक्सिनेटेड बेवहाय लिरनाय दङ। थ' नोंथाङा मोनसे रेफारेन्स नाम्बार मोनगोन। लोगोसेनो बेवहाय सिक्रेट कड मोनसे मोनगोन। आरो नोंथाङा जेब्ला न'खरनि सुबुं जुदि एड खालामनोबा बेहाय एड खालामनो हागोन। बेवहाय फट' ID थानाय जिखुनु सेम प्रसेस बेबो, जेरै ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, पेन कार्ड, एखे सिगाङाव जेरै आं रेजिस्टार खालामदों बेबायदिनो खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा डेटखौ सिडिउल खालामनांगोन। थामहिनबा नैबेहाय क्लिक खालामनानै सिडिउल खालामनो हागोन। बेनि उनाव सिडिउल नाव बेवहाय फैगोन मोनसे पपआप उइन्ड'स, बेनाव सिडिउल नाव। बेनाव बुक फर भेक्सिनेसन, नोंथाङा नोंथांनि पिन क'डखौ बेवहाय होनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन। अब्लानो नोंथांनि एरियानि जे सेन्टार, भेक्सिन सेन्टार, बे सेन्टारा बेवहाय नुजाफैगोन। बेवहाय एजखौ जुदि नायोब्ला जोङो 45+ बा 45 बोसोरनि सानि सुबुंफोरनि जे भेक्सिनेसन बे जागासिनो बेखिनियाव आङो बेवहाय 80निफ्राय
44 इयार्सनि बेवहाय क्लिक खालामगोन नाथाय बेवहाय लिरनाय दं नो भेक्सिन सेन्टार इज एभेलेबल फर द बुकिं बेवहाय दासिमबो बे एरियायाव भेक्सिननि थाखाय थ' फ्रेन्ड्स जोंनि एरियायाव 45+ इयार्सनि सुबुंफोरनोसो भेक्सिन खालामनाय बा भेक्सिन होनाय हाबाफारिया सोलिगासिनो 18+ 44 इयार्सनि गेजेराव थानाय जे सुबुंफोरनि अनलाइन बुकिं खालामनानै भेक्सिन होनाय बे दा जोंनि गेजेराव जाथ'वाखै आं सान्दों नोंथांमोना थारैनो बुजिनानै मोनदों आरो माबाफोर जुदि बुजिनो हायाखैब्ला नोंथांमोना आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन आं जेसेबां हायो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय राजि थ' लोगोफोर बुकिंआ बे रोखोमनि जायो आरो लोगोसेनो जाय बिथांमोना लोमजानाय एसे दङ बा प्रेसार दङ बा बेनि अनगायैबो गुबुन गिदिर बेमार दङ बिथांमोना डक्टरा होनाय प्रेसक्रिपसनखौ लानानै जेब्ला कर'ना भेक्सिन लानो थाङो अब्ला नोंथांमोना लांफा नोंथांखौ डक्टरा चेकआप खालामनानै नोंथांखौ लानो हागोन ना हाया बेखौ नायनानै नोंथांखौ बिजिखौ होनाय जागोन थामहिनबा भेक्सिनखौ होनाय जागोन थ' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जाय बिथांमोना एसे बेमार थामहिनबा लोमजानाय दङ माबा बेनि अनगायैबो गुबुन बेमार थानाय बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना डक्टरा होनाय प्रेसक्रिपसनखौ जेब्ला कर'नानि थाखाय भेक्सिन होनो थांगोन अब्ला नोंथाङा बेखौ लांफा आरो लोगोसेनो ओरैनो नर्मेल लोमजानाय थायोब्ला भेक्सिनखौ होनाङा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खावलायबाय थ' आं मिजिंथिदों नोंथांमोना गासैखौ बुजिना मोनदों गोजोन्थों भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों